खुलुमबाय इनसाइड एनि बर'आव आं मिथु बर'। धेमाजि जिल्लानि सानजारिनि गेरेज सिमेन्ट सापरियाव दिनै 48थि दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि गायसनथाय सानखौ सिमेन्ट प्राइमारि गुदि फोरोंगिरि आफादा फालियो। दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि गौथुमनि 48थि गायसन सानजों लोब्बा लाखिनानै आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो सिमेन्ट प्राइमारि दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि आफादगिरि बेलिराम बर' बिथाङा। बे हाबाफारियावनो मिरु दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि सोद्रोमा दयाराम बसुमतारिया बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद, दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद, दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद, बर' बिजोङा। नाथाय गुबुन बिजोंनि अर्थात आसामिस मिडियामनिखौ बिथांमोना सोलोंथाइ बोसोर जोबनायनि आगोलावनो होफैयो। दा बेफोरखौ जोङो बिख'नो थाखाय जोङो आफाद जानानै जोङो खौसे जानानै थाब्लासो जोङो सरकारखौ नारसिननो हागोन। जोंनोबो जोंनि गथ'फोरनि फरा बिजाबखौ सम मथे होफैनांगौ होननानै जोङो नारसिननो हायो। लोगोसे ट्रेनिंफोर जायो, सम सम फोरोंगिरिफोरनि ट्रेनिं जायो। बे ट्रेनिंफोरखौ मा खालामो, जोंनि बर' फोरोंगिरिफोरखौबो हारसाफोरजों जयै होफायो। जायनि थाखाय जोंनि बर' बिजोंजों फरायनानै फोरोंगिरि जानाय फोरोंगिरिफ्रा बेवहाय बाहागो लानो गोबां उसुबिदा मोनो। रावनि समस्या फैयो, ओमफ्राय बिदिनो हांखोनि समस्या फैयो। बिनि थाखायनो जोंनि फोरोंगिरिफ्रा मोजां रोखोमै जिबायदि बाहागो लानांगौ बेबायदि बाहागो लानो खाबु मोना। नाथाय जोंनि बर' फोरोंगिरिफोरखौ जुदि एक्सट्रायै ट्रेनिंखौ होयोब्ला जोंबो गोसो होसारनानै गोसो बायदियै जोङो गावनि बिमा रावजोंनो मोजाङै बुंफोरनानै बा फोरमायनानै जोङो ट्रेनिंखौ लानो खाबु मोनगोन। लोगोसेनो गभर्नमेन्टआ बे ट्रेनिंफोरनि थाखाय माखासे मडिउलफोर बानायो। बे मडिउलफोरखौबो जोंनो आसामिसाव होयो। दा बर' मिडियामाव फरायनानै फैनाय फोरोंगिरि सासेया आसामिसनि मडिउलखौ फरायनानै बुजिनायाबो इमान गोरलै नङा। गतिके बेफोर मडिउलफोरखौबो बर' बिजोंनि जुदि खालामना होयोमोनब्ला जोंहा गोबां माने सुबिदा जागौमोन। दा बेफोरखौनो जोङो गभर्नमेन्टनि खाथियाव नारसिननांगोन। ओंखायनो जोङो खौसे जानांगोन। बेखायनो